नैबो जोंहा पार्कआव फैनो मोनदो आरोना बिराद बार अखा फैदोंमोन जाम गोमोना सोरिदो नामा नागिरनो फैदो र' मोनगोन ना मोना बिराद जाम जासुलि जानो मोनफेराखै नालाय जाम फिथाइया बिराद मोननानै दंथारो दान्दाबो गैया माथो गिदिर गिदिरथार मादै इ फारसेथि बिराद दङ मानसिफोरा खाजोब्बायना लांजोब्बाय मालाय ओंखायनो आं होनदोंमोन सोरबा खनना लांजोब्बाय मालाय जोंहा थाइनैसो मोनबाय आरोना मादैजों आंजों लुगैगानो आन्था थाइनैसो मोनबाय इखौनो जाहैनोसै मैया थाइसेल' मोनदोंमोन आङो रानिया इखौनो जाना होबाय जरा जरा जिरायना रायलायफैगासिनो खोथिया बायदिथार खामानि मावनो फैयाव नै लोगोफोर बारहुंखा फैदोंमोन दानिसो जि हाद्रि धुला जाजोबखाबाय आरोना बेयाव ओमफ्राय बेयावनो दैखौ पुरा लुजोबनानै बायफारबोनोसै आरोना ओरैबायदि हाद्रि अबेनि फैदोथाय इमान हाद्रि फैखायो आसुरितसो सानफ्रोमबो धुला बेसां बुस्रिनो बेखौनो जि नायनो लुगैयो दिल्लीखौ मानसिफोरा आंथ' बिराद दिल्लीयाव माबायदि दिल्लीया बिराद मोजांथार सानना नायनो फैनो लुगैथारोमोन आरोना सिगां दाथ' नुबाय ओरैबायदि हाद्रि धुला जासोगारो बिराद साफाय खालामबाबो खालामख'नो हाया बेनिखायनो बयनिबो न' साफाय खालामग्रायानो साब्रै साबा दंखायो आरोना 8टा बारलायलायबाय दाबो सानानो हाबा नै लाइट लगायनोसै आं लामानि लाइटफोरखौ लगायहरबाय एबार गारिनि लगायनोसै ओमफ्राय गार्डेनाव लगायनोसै गोजौआव रानिया लगायना फैबायनो लगायजोब्बाय सान हाबाखैबाबो नै अपराजिता फुला मासे बारखादों निला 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 कालार